क'क्राझार डिपुटि कमिशनार अफिसाव जनजाति सुरक्षा मन्च आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जुथायै मोननै मेम'रेन्डाम होनाय जादों। मोनसेया जाहैबाय जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जोंनि हा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि फारसे आरो दिनै आतसु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट होनाया जाहैबाय आसाम स्किल इउनिभारसिटि मंगलदै बाहाय माखासे जोंनि ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन दङ आरो बाहाय बिसोरो जोंनि ट्राइबेलनि रिजार्भेसन प्रफेसार होन स्टुडेन्टआनो होन बिदिखौ माने एसटि रिजार्भेसनखौ खालामनाय जायाखै आरो माने बाहाय माखासे भायलेसन खालामनाय जादों। बिनिखायनो जोङो दिनै डिसि थ्रयै जोङो नेशनेल कमिसन फर शिडिउल ट्राइब बेजों लोगोसे एसियान डेभेलपमेन्ट बेंक डाइरेक्टर साउथ एसियान डेभेलपमेन्ट बेंक फिलिपाइन्स थ्रयै जों हरनाय जादों आरो दा बेल' नङा जोंनि ट्राइबेलफ्रा गोबां बिथिङावनो प्रब्लेम जागासिनो दङ। माने स्कलारशिपआनो हक बबेबा इडुकेसनाव माखासे सिटआनो हक अनेक प्रब्लेम जागासिनो दं। दा बेनि सायाव माखासे जों मेम'रेन्डाम होबाय गासिबो डिटेल्सखौ बुंजोबनो हाला। बेनि अनगायैबो दा जेनेबा दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौथ' अलरेडि धेमाजि लखिमपुराव मोननै सिफायखाबायानो आरो सिफायबाय जोंनि बेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बाहाय नन प्रटेक्टेड क्लास मोनबा जाति जोंनि बिटिसिआव गुरखा ओरै आफारावथ' मरान मथक गगय बिसोरखौ प्रटेक्ट क्लास खालामबाय आरो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गासिबो नन ट्राइबेलखौ प्रटेक्टेड क्लास थायोबा जोंनो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मानो नांगौ बे मोनसे कुइसन आरो अलरेडि खनले बुंबाय थायो आङो हाइ कर्टनिफ्रायथ' नों वार्डार हरखाबाय इभिकसन खालामनांगौल' दा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ खालामा जोंनि बिटिसिआवनो 3 लाख 4 लाख ट्राइबेल बेल्ट ब्लकआव अलरेडि इनक्ल'ज जाखाबाय मा जाबावनांगौ आरो नै मैया दाख्लैसो जों नुदों जोंनि बिटिसिनि EM रनजित बसुमतारी सारा जोंनि प्रमद बर' थाजासे बिटिसिआव इभिकसन खालामालायनो बे मा खोथा जाखो बेलाय बेथ' बिराद दुखुनांथाव जाबायना बेबायदि सारा बुंनायखौ जोङो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जानो जोङो सोंखारिदों बेबायदि बिबुंथि दाहो जों मिथिगौ नोंथांमोना बे बिबुंथिखौ मानो लाखिदों नोंथांमोना इलेक्सन फैसिगौ माखासे भट बेंकनि थाखाय नोंसोर होनदों थ' बेबायदि होनाया जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्यजनक एफा बुरजा जोंनि जायगायाव 3 लाख 4 लाख हाबजोब्बाय दानो जोङो जुदि बिसोरखौ होखारखानो हायाब्ला जोंनि इयुन जोलैया मा जाहैगोन जोंनि गथ' गथाया मा जाहैगोन बेफोरथ' बिराद साननो गोनां ना दा बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा एसे सानदो नायदो इलेक्सनाव फैगासिनो दङ रायजो राजासो नोंसोरखौ दिनै बे बिटिसिआव EM GM CM खालामदों जुदि रायजो राजाफ्रासो गाज्रि मोननानै भट होआब्ला माब्रैथो नोंसोर नेक्स्ट EM GM CM जानो दा गेजेरावबो नुनो मोनदों जे माने हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरखौहाय एभिकसन खालामनाय जादों खिन्थु बर'फोरखौल' खालामदों गुबुन हारियाथ' दङ खिन्थु खालामनाय दा बेनोथ' मेन खोथाया बेनोथ' दा जों नायदों सोर सोरखौ बबे जायगायाव इलेक्सन खालामदों बाहाय जों नुदों आरो माखासे जायखौ खालामदों माने बिसोरो गावसोरनि गभर्नमेन्टजों साइड नङा आलादा गुबुन माजों दंखायो आरो माने बिसोरखौ माने गावसोरनि दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट नङा दस्रा थाफानाय बिसोर खालामदों आरो खिन्थु अलरेडि नन प्रटेक्टेड क्लासआ हाबनानै दङ सावथाल दं बाखि दस्रा दं बिसोरखौ मानो खालामाखै बेफोरथ' दुखुनांथावना साननांगौआ बिसो दा बेखायनो आं रायजो राजाखौ एसे सिन्था खालामदों माने बयबो सांग्रां जादों नैबे इलेक्सन फैगासिनो दा बेयावनो जोङो फिननायखौ होनांगौ एसेनोसै गोजोन्थों ट्राइबेल हिसाबै बर'फ्रा फरेस्ट ट्रेलार एक मथे हाग्रायाव थानो मोनो खिन्थु जायफ्रा ट्राइबेल नङा बिथांमोनाबो दङ खिन्थु बे बिथिङावथ' बिथांमोना जेबो बेनो बेखौथ' जों खनले बुङो बिसिबां मेम'रेन्डाम होयो जेबो जाया जों मिथिगौ फरेस्ट रुल्स राइट 2006 होननायाव 2006नि सिगाङाव जाय थायो ट्राइबेल हाग्रायाव थाबा बेहा मोनसे राइट दंखायो थानो मोननाय दा थिग बेबायदिनो जों दाख्लै थांदोंमोन चिराङाव माबा सिखनाजार गोदान नेसनेल पार्क बानायदों होननाय बाहायबो जों नायदों माने 22थासो गामि दं माखासेया माने नेसनेल पार्कआव हाबदों आरो खिन्थु बिसिनावथ' गासिबो माने 2006नि सिगां थाखाजोबनाय डकुमेन्टसआ दंजोबखायो मा बेबायदि आरो माने दुखुनांथाव बेफोरनो आरो